그거 같죠? 잡아요. रोगौआ एसे बार खालामहरदों गोरलै बेयाव गैया बे एसामिसनिसो माने बां सानद्राय जानांगौमोन बोसोनखौ दिन्थियो बां सानद्राय बोसोनखौ दिन्थियो बां सानरायखौ दिन्थियो जानांगौमोन क्लास 4 थ्रियाव एस गोरोन्थिसो बे मालाय फेलखा बुजिखाला नालाय जेबो गरान गैया मोनसेबो नै सर्बनामा नै बेखौ खिथाखाबाय सर्बनाम ओमफ्राय मोनसे माबा दं ममायावमोनलाय नै आइ बिसोरो माबा होदों ममाया होदों माने बे माबा एसामिस सोदोब एसामिस होदों ओमफ्राय बाहाय सोंनायावबो जादों बिमायनि न'आव बबेहाय दं बे ममाया खोनानै बाहाय बिमायनि न' होनना सोंदों मनजनि बिमायनि न'आ बहा दं बाहाय दङ ममाया खोनानोसै ओमफ्राय दा बबेखौ सानगोन आरो ना गथ'फ्राथ' बाहाय बेखौ फरायनानैसो एन्सार होनांगौ नालाय बाहाय बिमायानो सोदोबानो गैयाबा बबेनिफ्राय एन्सार मोननांगौ बिमायनि बिसोरो नैबे एसामिस वार्ड जाबाय ममायनि न'आ बबेहाय दंमोनब्ला बेलेग खोथामोन बेजों मिलायबायमोन मिलायबायमोन आरो नैबे जिनिसा सर्बनाम होननाय जोंनो रावखान्थियाव गैयानो बाहाय मा होदों सर्बनाम गाहायनि बबे बाथ्रायाव सर्बनाम दं सर्बनाम होननाय सोदोबानो गैया जोंनाव रावखान्थियावबाबो बर'आव सर्बनामा मा जानांगौ मुंराय जानांगौमोन बे सर्बनामा एसामिसनिसो मा हिन्दीनि एसामिसावबो दं मा होननांगौमोन बेयाव मुंराय जानांगौमोन मुंराय माने आसलथे मानि बिसय बिदि सोंनाय बे रावखान्थिनि आरोखि माने नैबे रावआव बबे मुंराय अबे ग्रामारनि बबे मुंराय जानांगौ बे मा क्लासनि बेयो क्लास 4नि बर' साबजेक्ट मिडियामा बर' साबजेक्टखा मिडियामा बर' रावनिखा बेनोखा आरो नैबे टाइपिंआ गासिबो मिस्टेक जोब नैबे दा खोनाया गासिबो मिस्टेक जोब बे डाबल जादों गासिबो मिस्टेक जोब बिसोरो मिस्टेक जोब नै खेबदोंबा दागा आंना गोजाजों होदों नोंसोरसो सेसबो गोजाया माबाजोबनाया आरो बुबुसनावहाय दं बुबुसना खिन्थादो आंखौ मोनाखै